मालाबा नुफिदों दुर्गा मानि मोसानाय नायनानै ला नै कुनबा दिन दिखिसे दुर्गा मार नासाता साबि हिजे मुइकेन का नासिसे साबि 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 गयासे होयासे नै जागासिनो दं नै होनो नामा डिम निकी हा दुर्गा मा देखानाय दुर्गा मा राग देखाबि এখন दुर्गा मा আগত হা কান্দে আগত दुर्गा मा কান্দে পিছত হাহিব সাবি दुर्गा मार सना खोनाय लाख टाकानि सना लाख टाकार सना पिन्दिसे दुर्गा मार जुने आशीर्वाद लब दुर्गा मार आशीर्वाद लो मुई की आशीर्वाद दिम खुजेक माने कमेन्ट करिबि कमेन्ट खालाम फिसाफोर मा बोर नांगौ नोंसोरनो आं बोरखौ हरगासिनो दं कमेन्ट करि जनाबो মই সকলকে आशीर्वाद बोर दिम जय मा जय সকলৰে জীৱনত সুখ শান্তি দিয়ক মানে बयनिबो জীৱনাव सुख शान्ति हरबाय आं जाहाथे बयबो बे संसाराव रुजु रुमु संसार मोनजायो आरो थांनानै थायो आरो जिउ गोलाव जायो जय मा दिं स्लुं हा कमेन्ट करि जनाब शेयार करिब राग होइसे दुर्गा मा जय मा दुर्गा देशत गंडगोल नकरिबि दुर्गा मा राग होइसे।